समायदों दखनाजों आं फैबाय बडलेण्डनिफ्राय ओइ दिखियाजुलिनि सेंग्राफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय रामोनदा लाइटखौ लगायनांगौमोनलै मानसियानो गैला माथोलै अब्ला लोगोफोर दिनै जोङो मोनसे गोदान पार्ट लाबोलायबाय पार्ट 5 ससियेल मिडिया बुम पार्ट 5 गिबियाव नोंथांमोननिसिम मोनसे बाथ्रा फोसावनो नागिरदों बे बाथ्रायानो जाहैबाय संकस मिउजिक फेस्टिवल फैगौ 3 डिसेम्बर खालार खालि बा बे बोसोरनि जोबथा खालार खालि खुंनो थांगासिनो दङ दा बेखौ नोंथांमोना नायनो गोसो दंबाथाय बिथांमोननि इंस्टाग्राम आइडि बिथांमोननि ससियेल मिडियानि आइडि जेरै इंस्टाग्राम फेसबुक गासिखौबो दोनखादों आङो नैबे लिंकआव थांबानो जाबाय जुदि बे फेस्टिवलखौ नायनो गोसो दंबाथाय आरो बेनि सायावनो माखासे जोंनि बर'नि एक्ट्रेसफोरा जेरै फुजा मोना बेनि सायाव भिडिअ खालामखादों बे भिडिअखौ नायग्रोबानो जाबाय नै माखासे बाथ्राखौ नोंथांमोना बेहायनो बुजिगोन खुलुमबाय आंनि मुङानो जाबाय प्रेसपिता बसुमतारी आंनि मुङा जाहैबाय फुजा मुसाहारि नोंथांमोननि सिगाङावहाय जों दिनैहाय जोबोद मोजां गोजोनथाव खौरां लाबोदों बेनो जाहैबाय फैगौ 31 डिसेम्बरावहाय गोदान बोसोरखौ बरायनो थाखाय संकस मिउजिक फेस्टिवल लानाय जादों काइट स्पर्ट्स कालचारेल क्लब लाइब्रेरि आरो नर्थ इस्टनि इभेन्टनि बानजायनायावहाय बे फेस्टिवलखौ लानाय जादों आरो बे सानसेनि हाबाफारियावहाय फेशन श' मिउजिकेल नाइट डीजे नाइट बेखौबो नुनो मोननाय जागोन बिनि थाखायनो बयखौबो रायजो राजा नोंथांमोनखौ बे संकस मिउजिक फेस्टिवलावहाय लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय गोजोन्थों अब्ला लोगोफोर नोंथाङा बुजिबाय जानांगौ बे संकस मिउजिक फेस्टिवलनि बागै बे संकस मिउजिक फेस्टिवला फैगौ 3 डिसेम्बर खालार खालि जागोन गसाइगाव ओनसोलाव जागोन दा बेखौ नोंथांमोना गोसो दंबाथाय नायदो अब्ला जों दा गुबै टपिकआव फैनोसै जोंनि गुबै टपिकआनो जाहैबाय ससियेल मिडिया बुम पार्ट 5 बा गोदान पार्ट जों दाखालि पार्ट 4 खौ लाबोदोंमोन जोङो फार्स्ट पार्ट सेकेन्ड पार्ट थार्ड पार्ट लाबोबाय आरो दा नै बे जाबाय बाथि खोलोब दा जों बाथि खोलोबाव बांद्राय भिडिअ नाया जों मोननैल' भिडिअ नायगोन बे जोंना दङ एलग्रा बा जोंमा आरो लोगोसे नैबे गेमस्रि दैमारि बिथांमोननि दङ दा जों गिबियावनो एलग्रा आरो गेमस्रि दैमारिखौ नायग्रोनि नोंथांमोना बेनि सायाव मानसि बुंनो सानोबाथाय नैबे कमेन्ट बक्सनि गेजेरावबो फोरमायहरबानो जाबाय मोजां जादों ना गाज्रि जादों बेबायदिया नोंथांमोना बे कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय दा जों अब्ला नैबे भिडिअखौ नायनोसै नोंथांमोना बे नायबानो जाबाय दिल्लीनि बर' सिख्लानो बेसेदि समायदों एलग्राया लागावखायो ससमा गोथां गानलायनानै एरखोलाबायखायोनो आखाइखौ उदै गेन्द्रद्रानो नारखोलाबायखायो दिल्ली टु बडलेण्ड बर्सनो समाबो अब्ला बे जोबलायबाय बे जोंमा बा एलग्रा आरो गेमस्रि दैमारिनि माखासे एलबाममोन बेखौ सोरबा इडिट खालामदों आरो बे ससियेल मिडिया गेजेराव गोबां गोसारगासिनो दङ आरो बिथांमोना मोसादों दिल्ली टु बडलेण्ड बिथांमोनाथ' मोसायाखै माने बेखौ इडिट खालामनानै होदों आरोना दा नोंथांमोना बेखौ मा बुंनो सानो जोंमा आरो नैबे गेमस्रि दैमारिनि मोसानायखौ मा नुदों नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरदो अब्ला जों दा जोबथारनायाव नैबे मोनसे भिडिअ ओंखारदों बेबायदि भिडिअआ फेसबुकनि गेजेराव गोबां गोसारगासिनो दंमोन बेनिखायनो आं बेखौ लाफानो साननायखाय लाफाबाय आरोना बे भिडिअ'आनो जाहैबाय थिकियाजुलिनि थिकियाजुलियाव सासे सिख्लाया बेरायनो थांदोंमोन जाहैबाय बे सिख्लाया ओमफ्राय थिकियाजुलिनि सेंग्राफोरखौ लाखिनो रों गावखौ नायबानो जाबाय नै आं नेबाय नायनि ओइ दिखियाजुलिनि सेंग्राफोर बै बायला हाजोखौ समायनानै बुंदों आं जुदि सोरबा लाखियोबा खालामखाथारगोन थिकियाजुलिनि सेंग्राफोरा लाखिनोबा लाखिनो हासिगोन मानोना बे सिख्लाया बुंना लाखादों थिकियाजुलिनि सेंग्राफोराबो गावखौ लाखिनो हागोन होननानै जाय जाय बिथांमोना थिकियाजुलिनि नोंथांमोना लाखिबानो जाबाय थांदो नङाबा नै थांग'लांगोन थिकियाजुलिनिफ्राय बास स्टेशनफोराव दं खोमा बेखौ लायोबानो जाबाय नङाबाथाय मोननाय नङा जुदि गोसोबासो जुदि गोसो गैयाबाथ' नोंथांमोननि बाथ्रा कम्बल जोमनानै थाबाय था बे गोजां बोथोराव मानोलाय बास स्टेशनसिम थांनो नङा होमबा लोगोफोर दा जियानो जादों नोंथांमोना बेनि सायाव मा बुंनो सानो गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि दिल्लीनि बर' सिख्लानो बेसेदि समायदों दखनाजों आं फैबाय बडलेण्डनिफ्राय नोंखौ नुबाय आं मोजांनिख्रुइबो मोजांसिन लानानै थांगोन आं नोंखौ जोंनि बडलेण्डआव दिल्ली